खुलुमबाय नोंथांमोनखौ भइस अफ बडोलेण्ड चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय गोलोम बोथोरनि शिलंआव बेरायनो थांनो सानदोंब्ला बयबो सांग्रां जा। मेघालया रायजोनि शिलंआव दासान्दि दुंहाव थासारि सोमजिदों। मेघालयानि KSU एबा खासि फरायसा आफादा माखासे दाबिफोरखौ लानानै सोमावसारनाय हाबाफारि लागासिनो दं। खासि फरायसा आफादनि गोसोम फिरफिला लाना बाइक रेलि लानाय हाबाफारिया हिंसानि महर लानायखौ नुनो मोनदों। सोमावसारगिरिफ्रा आसामनि गारि नाम्बार गोनांफोरखौ नायनानै आसामनि गारिफोरखौ गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों, जायनि थाखाय दासिम गासै गं 31 आसामनि गारिफोरा सोमावसारगिरिफोरजों गाग्लोबजानो गोनां जादों। लोगोसे आसामनि दावबायारिफोरखौबो गाग्लोबनाय खौराङा सोराङाव फैदों, जायनि थाखाय मेघालया सोरखारा दावबायारिफोरखौ मदद खालामनो हेल्पलाइन नाम्बार फोसावना होदों। स्क्रिनाव होनाय हेल्पलाइन नाम्बारनि गेजेरजों सोरबाफोर शिलंआव मदद नांगौब्ला हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामना मदद लानो हागोन। खासि स्टुडेन्ट इउनियननि सोरखारनिसिम दाबिफोरा जादों मेघालया रेसिडेन्स सेफ्टि एन्ड सिकिउरिटि एक्टखौ लाबोनाय आरो गुबुन जायगानिफ्राय मेघालया रायजोआव थाफैनायफोरनि बेरेखा गोख्रों राहा लानाय, जयन्तिया हिल्सनि सिमेन्ट प्रजेक्टखौ केन्सेल खालामनाय आरो रायजोआव इनार लाइन पारमिट एबा ILP लागू खालामनाय। बेफोर दाबिफोरखौ लानानै खासि स्टुडेन्ट इउनियनआ सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन आरो सोमावसारनाया दुंहाव भायलेन्सनि महर लायो। भायलेन्स सोमजिनायनि खासि फरायसा आफादनि आफादगिरि रेमन खारजाना जों लोगोसे सानै KSUनि गोजौ थाखोनि लिडारफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय होनना खौरां मोनदों। दैदेनगिरिफोरखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव शिलंआव आरोबाव दुंहाव सोमजिनायखौ नुनो मोनदों, जायनि थाखाय मेघालया सोरखारा साननैनि थाखाय रिभय जिल्लायाव ड्राइ डे फोसावना होनाय जायो। मेघालया सोरखारा खासि फरायसा आफादजों सावरायलायदों होनना खौरां मोनदों आरो 15 साननि गेजेराव खासि फरायसा आफादनि दाबिफोरखौ मानिना लानो थाखाय सोरखारखौ खावलायो। आसामनि गारिफोर आरो आसामनि दावबायारिफोरखौ गाग्लोबनायनि सायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मेघालयानि CM जों जायगायाव सान्थि लाबोनो सावरायलायनायखौ गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होयो। आसाम आरो मेघालया गंनैबो सा-सानजा ओनसोलनि बिनानाव रायजोफोर, जायनि थाखाय गंनैबो रायजोआ सान्थियै गोरोबनानै थानो नांगौ होनना डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायो। NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथाङा बोसोरारि पेरल बेल मोननानै 30 साननि एनुवेल लिभ मोननानै 30 साननि थाखाय गावनि जोनोम जायगा न'सिम मैया फैदों। बेनिखायनो बिथांखौ मैया गोबां बारग' NDFBफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय बिथांखौ बरायो। हारिनि थाखाय आरो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय सोमावसारनानै गोलाव बोसोर जोबथेसालियाव थानानै बिथां रन्जन दैमारीया सुंद' समनि थाखाय मैया गावनि जोनोम जायगा उदालगुरि जिल्लानि आम्बागाव गामिनि न'आव फैदों। थांनाय बोसोराव बिथाङा 20 साननि थाखाय बोसोरारि सुथि मोनदोंमोन। बेबादिनो देग्लाय 30 साननि थाखाय एनुवेल लिभ मोननो हादों आरो बोसोरफ्रोमबो देग्लायनिफ्राय 30 साननि सुथि मोनगोन होनना बिथांनि बिनानाव अनजालि दैमारी बिथाङा फोरमायना होयो। बिथां डक्टर अनजालि दैमारीया फोरमायनाय बादिब्ला रावबो राजखान्थि दोलोनि मदद एबा रावबो दैदेनगिरिफोरनि मददजों रन्जन दैमारी बिथाङा न'आव फैनो हायाखै। बियो संबिधाननि आयेन दंखायो। बे आयेननि गेजेरजोंसो रन्जन दैमारी बिथाङा 30 साननि थाखाय 19 सेप्तेम्बरसिमहालागै गावनि न'आव फैथ'नो मोनदों। बेयाव रावबो राजखान्थि दोलो आरो दैदेनगिरिफोरजों लोब्बा गैया। आयेन बादियै एप्लाइ खालामनानैसो 30 साननि सुथि मोनदों होनना डक्टर अनजालि दैमारी बिथाङा फोरमायना होयो। 30 सान उदां जादोंब्लाबो बिथां रन्जन दैमारीया हारसिङै बेरायनो मोना, मिटिं जथुमाफोराव बाहागो लानो मोना आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय बायजोआव थांनोब्ला जिल्ला मावख'नि गनायथि लानानैसो थांनो हायो होनना डक्टर अनजालि दैमारी बिथाङा फोरमायो। लोगोसे अरायसमनि थाखाय रन्जन दैमारी बिथाङा माब्ला उदां जागोन बेनि सायाव डक्टर अनजालि दैमारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला सुप्रिम कर्टआव एप्रिल दाननिफ्रायनो केसनि हियारिंनि डेट मोनाखै। मोनैनि जाहोना रन्जन दैमारी बिथांनि केसखौ नायग्रा गाहाय जाजखौ सोरखारा केरेलानि माखासे केसनि खामानियाव थिसनना दोनदों, जायनि थाखाय
थाखाय हियारिंनि खालारखौ मोनथ'आखै। बेनिखाय रन्जन दैमारी बिथाङा अरायसमनि थाखाय माब्ला उदां जागोन बेनि सायाव दासिम जेबो बुंनो हाथ'आ होनना डक्टर अनजालि दैमारी बिथाङा फोरमायना होयो। मख'जाथावदि बिथां एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथाङा आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय गोलाव सम हाथियार लानानै सोमावसारदोंमोन आरो थांनाय 2010 मायथाइयाव बिथांखौ बांलादेश हादोराव हमनाय जादोंमोन। हाथियार लाना बड'लेण्ड सोमावसारनाय समाव बिथांनि आंगो बिनानाव लीलावती दैमारी जाय सासे फरायसालिनि फोरोंगिरिमोन बिथांखौ सिनाय मोनै दुथांफोरा फैनानै गावथारदोंमोन। थांनाय 2020 मायथाइयाव एनडिएफबि एबसु आरो गुबुन गुबुन बर'नि आफादफोरखौ लानानै बिटिआर सुक्ति खालामदोंमोन आरो एनडिएफबिखौ सिफायनाय जादोंमोन। नाथाय सुक्ति जाखांनाय उनावबो दिनैसिमबो रन्जन दैमारी बिथाङा उदां जानो हायाखै। मोनफ्रोमबो बिसायख'थि समावल' रन्जन दैमारी बिथांखौ उदां खालामनायखौ लानानै राजखान्थिल' खालामो आरो भट मोननो थाखाय रायजो राजाफोरनिसिम नंखाय रादाय होयो। उनाव देरहाखाङोब्ला सासेबो राजखान्थिगिरि दैदेनगिरिफोरा बिथां रन्जन दैमारीनि मुंखौनो लाया। गेदेमा रन्जन दैमारी बिथांनाव दायो हादोर बेरेखा खामानि मावनायनि दायाव आरो सरासनस्रा सुबुंखौ बुथारनायनि दायाव भारत सोरखारा जिउ जोबजासिम साजा फोसावनानै दोनदों। बिथां गेदेमा रन्जन दैमारीया माब्ला उदां अख्राङाव फैगोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। दायो रावबो बेनि बागै जेबो बुंनो हाथ'आ। बर'खौबा थोंजों खाफालाव गुलि नाथाय गुबुन हारिखौब्ला मोजाङै मोजां हमनायल'। थांनाय साननैसो सिगां फुंखा बसुमतारी मुंनि सासे बर' सुबुंखौ जेबो फोरमान गैयै दाय जाबसिनना हाग्रा बिफाना गावथारदोंमोन। नाथाय मैया रायमना माहारियारि हाग्रामायाव हाग्रा बिफाना 37 बोसोर बैसोनि मण्डल मुर्मु मुंनि सुबुंखौ गुलि बारुद हाथियारजों लोगोसे हमनो हानाय जायो। नाथाय बिखौ जेबो खालामासै, एरेस्टल' खालामनाय जादों। बर'खौबा थोंजों इनकाउन्टार आरो गुबुन हारिखौबा हाग्रा बिफाना जेबो खालामै हमनायखौल' नुनो मोनदों। दिनैनि समाव बड'लेण्ड बिनाय आफाद बर'फोरनि गेजेराव गैलिया। बेनिखायनो एक्स भलन्टियार्स फर्स अर्गेनाइजेसननि दैदेनगिरिफोरा बैसो जाबायब्लाबो बड'लेण्ड रायजो दाबिनो थाखाय ओंखारफिननो गोनां जादों। बे बाथ्राखौ बुंदों अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्म बिथाङा। बर'नि गेजेराव गोबां फिसा फिसा आफादफोर बांद्राय जानायनि थाखाय हारियाव खौसेथि गैलिया होनना बिथाङा बुङो। बर' हारिया बड'लेण्ड मोनाब्ला रावबो गोजोना आरो गोजोनै थानो हानाय नङा। जायनि थाखाय एक्स भलन्टियार्स फर्स अर्गेनाइजेसना बड'लेण्ड बिनो ओंखारफिननायखौ अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बरायो होनना बिथाङा बुङो। बिटिआर सुक्ति जालांबाय, बारग' एनडिएफबिफोरा दासिमबो उदां जायाखै, दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै। बेनिखायनो बिटिसि बिटिआरजों जानाय नङा। आलादा बड'लेण्ड मोनागौमानि बर'फोरा जिरायना थानो नाङा आरो खौसे जानांगौ होनना बिथाङा बुङो। बर'फोरा खौसे गैयैखायनो गावथार जालाबायो, नाथाय गुबुन हारिखौबा जेबोखौनो खालामनो हाया होनना अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि हरेश्वर ब्रह्म बिथाङा बुङो। नैथि खेब जुलि खालामनो सानग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनथिनो गोनां खौरां। सोरखारि साख्रि गोनां सुबुङा जुदि बिसि थाखानानै नैथि खेब जुलि खालामोब्ला एबा गिबि बिसिखौ डिभर्स खालामालासिनो नैथि जुलि लायोब्ला साख्रिनि गासै 20% बेथनखौ थोंजों बिसि गिबिनि एकाउन्टाव ट्रान्सफार खालामना हरनाय जागोन। बे थिरांथाखौ आसाम सोरखारा लानाय जादों आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे आयेनखौ फोरमायना होयो। गनायथि गैयालासे बर' सावथुनफोरखौ इउटुब फेसबुक बायदि ससियेल मिडियाफोराव हगारनायनिफ्राय सांग्रां जा। गोबां रां खरसा आरो खस्थ'जों दिहुननाय बर' सावथुनफोरखौ जुदि इउटुब फेसबुक बायदि ससियेल मिडियाफोराव हगारना होयोब्ला सावथुन बानायग्रा बिगोमाफोरा गोबां खहा जानो गोनां जायो। थिग बेबादिनो मेन्डेला ब्रह्म बिथांजों दिहुनजानाय गोसोआ बोराया मुंनि बर' सावथुनखौ ससियेल मिडियायाव हगारना होनायनि थाखाय जतिश बर' मुंनि सुबुंखौ सावथुन दिहुनग्राफोरा राहा लानायखौ नुनो मोनदों। जायनि थाखाय जतिश बर'आ गोसोआ बोराया मुंनि बर' सावथुनखौ ससियेल मिडियायाव हगारफ्लांनायनि थाखाय निमाहा बियो आरो सावथुन बिगोमाखौ निमाहा होनो खावलायो आरो रावखौबो बेबादि ससियेल मिडिया बायदिफोराव हगारनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।